जायगाया सौफैहांबाय बरिया ब्रिज सायावनो फट' मोननैसो लालांसै बेयाव ब्रिजआ ओरैजाय दैया उल्था बोहैगासिनो आरो ओरैसो थांहोगासिनो सानजाथिंसो ओरैसो बोहैलांनांगौ ओमफ्राय ओरैसो बोहैलांगासिनो दैया एग्जाम होग्राफ्रा सिख्लाफ्रा गैयालै बारा खम एकदम सिङाव थाग्राफ्रासो जि साइज सिख्लाफ्रा फसायबोलायदोंमोन आं सासे सफैलायबाय अरुणाचलाव जि टपआव लाबबायलै दिनै बावलाय नै बेयाव जायगाया हाबलांनि र' बिथाङा लामा आन्दाय बिराद गोजानजों लाबबाय बेहाय एन्ट्रि खालामबाय भिउस दैखौ लालाय एन्ट्रिआव माने 20 थाखा लायो 10 थाखानि खुस्रा गैया दै हरबाय जायगाया मोजाङानो बरिया हाबलांनायनि बेयाव बैयाव हेलिकप्टार बाग्रा जागोन नामा दोनरा बरियालै जायगाया सिख्लाफोर लानानैसो फैनो मोजां जादों बेयाव जमानो आरामनो माथो गायजों दङ हनै थांग्रा गायला हमनि सोरां बिथिना हमनि ओरैबो थांग्रा दं या सानैजों बेरायगासिनो सान्दुं गोसायाव फैखायो एग्जाम होनो फैनायानो दांबोबाय बेयाव जरा जरा जिरायग्रा आरो नैबाव ओरैजाय बेलासियाव जरा जरा जिरायनानै ओरैजायनि भिउसखौ नायग्रा भिउसआथ' ओरै बरिया नुखायो नालाय नैबेयाव गोजौआव दावखोलांनि लाइटजोंलै बे हराव बिराद बरिया जागोन हरावसो फैनांगौ बेयाव गायजोंबो दं माथो मानसिफोर टपआव गाखोलांनि र' नाङोलै आयाब मेंलायथारदों माथो सिङाव बोनायाव बिदिल' ना जायगाया ओमफ्राय गैला जिरायना रायलायनोसै मोजां जादों सिख्लाफोर नैबाव आराम जिरायदो इयावबो आराम जिरायदो रायलायबाय था गोसोबायदि मा खालामनो खालामा जाया मा बैग्रिबो दं नै इयाव गोसोबा नैबाव जानो हागोन नै बैग्रि दं भिउआ बिराद मोजां नुखायो मोनायाव बिराद बरिया नुगोन फैलायबाय नैबाव अरुणाचल इथा बानायग्रा ना मानो आंबो मोजां मिन्थिया जायगायालाय मोजां भिउसफोरखौ मोजां नुयो नुहुरजोबालै सान्दुं गोसाना दा बिराद मोनायावसो बिराद मोजां नुगोन बेयाव दनरा माबाफोर दं नामा सिख्लाफोरसो जा साइस नुदोंमोन आं माबायाव एग्जाम सेन्टाराव आइयो लाबफानो लुगैलायखायो एग्जाम सेन्टाराव दा हाबैदो नोङो जाम्बा सासे थाफैबाय थादोंमोन नों खाथियाव दामफ्रा स्रां जागोन ना दा नोंसोर नों हाबैबा बिसोर थाखायो लेभेलखायाना बिसोरनो थायो थार्टिबाबो मोजां जायगाया बेयाव खिन्थु मोनाबिलि मोनाब्लासो फैनांगोन आरो बेयाव होमबासो बरिया माने नैबिदि दङ जिरायनानै आराम माने रायलायबाय थानो हागोन आरो एसे बायह्रानि भिउखौ नायदो बायह्राना बिदि आरो जायगायालाय मोजाङानो ओमफ्राय ओरैजाय बै ओरैजाय गेट ओरैजाय हाबबोनाय
बरिया खिन्थु मोनायावसो मोजां नुगोन बेयाव लाइट नुहरजोबगोन बेखौ ख्रि ख्रिनो थ' थांसै जाबाय ना फट'खौ लाबावो लाथ'ला इयाव लायनोसै लायबा एकदम बिराद बरिया बिथिंजाय मोगथाङाव रिलाव बिराद साइज नुयो आरोना इयाव मबाइलाव मोजां नुवा दा फुरलाला नुहुरो माने सान्दुंबो दंना आरो गुफुं गुलाल बिराद जायो बेयाव बैयाव माने बिराद मोजां नुहुरो रिलाव खालामना होदों आरो बेयाव फट' लाग्रा बरियानो ITA जाहैदों माबा होननाय जाखो बेबा हो दनराम ITA माने इथा नामा हट जाहैदों मोजाङानो जायगायालाय ओमफ्राय भिउस नुहुरजोबनायखाय माने इयाव पइन्ट माने सेल्फि लाग्रा पइन्ट जाबाय आरो ना भिउस बरिया ओरैजाय ओंखारलांनाय ओमफ्राय टपआ बैमोन आरो जिरायग्रा सेंग्रा सिख्ला जिरायथो नाय होनबाय ओरैजाय लावराय आरो जोंना फैनायानो टाइमानो जे मिलायासैबा ओरैनो सान्दुं गोसायावसो फैनाय जाबाय उफाय गैया नोंसोर दाख्लै फैनाय माबायदिमोन बेबायदिनो होमबालाय नोंबो मोजां मोनलांखायाखै आरो ना दा मोनायाव फैनायमोन मोजां जागौमोन दे फट'खौ लानोसै हरदो क्लासआ बरिया जायगाया खिन्थु बिराद बरिया बेयाव बिबार बारि बारिनि सायनो बिबारा मासि मोजां मोजां थांगासिनो ओरैजाय ओइ र' थाबायगासिनो ओमफ्राय ओरैजाय थोद थाखो इयाव केमेरासो मावगोन र' ओइ गायाव बानायनोसै समान जाबा ओरैजायनिफ्राय फैनानै ओरैजाय नैबाव जिरायग्रा दं मोनसेयाव बेयाव आरामनो जिरायग्रा दं मोनसे ओमफ्राय बैयाव दंबायो मोनसे नैबेयाव नायगोन र' माबायदि अपेन आवार मयसम हैद बेयाव बोरैबाथार फैदो थांसै बैयाव थांनाय नायनो र' दे मोजां जायगायालाय प्रोजेक्टफोराव खिन्थु जों सिंगोल बेयाव फैनानै लाब गैया आरो बेयाव जिरायग्रासो दं माइनि गासिबो रेस्ट हाउस गोजा माने बेयाव फ्रेस लाफैग्राबा माने दाखोरथारलै बुस्थुआ क्लिन जाबा मोजां जागौमोन माबा डास्टबिन गैया माथो माने दाखोर बथल एकदम बायदिसिना जायै लोङै गालांजोबगासिनो माने जायो गोजौआव सिलिंफोरनि मोजाङानो बरिया भिउसखौ नाहरनानै सिंनिफ्राय माबायदि नुयो ओरैजाय हाब हाजोआ हाइफाइ बरिया नुखायो दा बेखौ नुदों बरियानो फट' मोननैसो लालांसै र' बेयाव दं ओमफ्राय ओरैजाय लामा ओइ फट' लानो बेयाव एसे बेयावनो थागासिनो बेखौ नाहर भिउसखौ बै उननिखौ नाहरनाया मिथिबाय ओरै नाहर भिउसखौ बरिया दा गाखो मेंबायलै खिन्थु बिरादनो ओरैबायदि गोजौखाना जायगाया फुरा टपआवसो दंफैखायो माने गारियानो बोखोलायनो हाया आया जायगाया मोजां नङालै देलाय लालाय दं र' मोनसे थांनायखौ इयुननिफ्रायनो ला औ जायगाया थाबोजोब्बाय खिन्थु बरियानो ओंखारलांसै बरिया नैबाव फट'खौ लाबा मोजां नुगोन ओंखारलांसै दायो सम लानानै सान्दुं गोसाथारहायना दिनै बिरादनो बैयाव थांनानै फट' लाहैनो मोजां जागौमोनलै जायगाया नैबाव बेयाव थांनानै खिन्थु दरजा फांनैसो आरो जों हाबो बै फिथाइया बरियाथार नैबेयाव फिथाइ दं बिफाङाव बरिया नुदों गोसोमनो फुरलालासो नुयो साफाखौ नुवा थ'दो
थांसै नैबेखौ देरजोबा बिराद बरिया जागोन बेयाव नैबे दंफांफ्रा देरजोबा नै बिदिनो गोजौ जाया बैदि जामफ्राव जागोन बरिया जों थेंक इउ